Jotono kulungka tei pungkaham. Ang jiski kaisa kok mahasinai. Miafro tui mairango. Obo hai kaisa gotonang thangka. Chini Maharashtra no, chini Bubagra no. Balai kene borok man saman nosto khaika. Obo Tipra nithaso puilang khana. Obo chini Bubagra no hani nokphang no khoi man saman izzat nosto khaimani. Obo ngui जों जत साइमानो चीनी इतिहास गोथां तंखो जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंखो आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चीनी तिप्रानि इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान चीनी प्रमाण तंखो चीनी लिविंग हिस्ट्री चीनी राजबारी तंखो राजानि वंश तंखो अमाइक्लाइ जों जत्तनो बालाइखने प्राउड ते गर्व जों बन नुगुइ शुधु तिप्रानि बरक गैया सारा भारतवर्ष बरक बन जत्तनो बरम रौ बन महाराज दिनै जत्तनो खनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इभेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखौ चिने बरं बना अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चीनी महाराज प्रद्युकिशोर बबाहाइतों दंबो संगु बनि जेसि बसुक बरम रौ खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चीनी बरक रौ आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा बुफानो निजेनि इतिहास न निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अबं ngui बनिबा आं अम्मा सानाय चीनी पाताल कोयाने कक पाताल कोना तो आं सिनेगो बन आनि साव नेक जराय बन आं जराय बसे नुगुइ फैयो बनि तमुं चामुं आं गाहाम गोसाय मानो बन बसुक चीनी महाराज बुबाग्रा हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों तिख्लाय रेडि नों लाथाना दरकार आं नुगुइ दं आं सिगु नों एक समयनि नि रिक्सा गाना फैजा गरै रेसनि माइरं कारि जानानै फैजा गरै नों आं बट्टि खाइफ्र कलेजो नों कलेजो बट्टि माइया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सितिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खालायो नों बट्टि खरौ निनि बट्टि रिजेक्टेड तांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खाइफ्र आं नुगजाक तिनि नों आं वाइ साउं टांखा 3-4 बोसोर आपनो नां बार बुजों चेष्टा खालाया नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रों जावनि सातनो नों तो कुनु सिया आं साइमोनाव नि दंमोन थामसिबाबो दा बुटवासै जेबो थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय सामुं सुगिया ब्रेन बै सामा खायनाय नों बै इउज खायजाबो जोंथ' न बिजेपि थांमानि कंग्रेस सामोन आबो जलाया पाब्लिक थांगै जलायबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नों ताम वान सकमानि नों ताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय तिप्राजोग बिआइनि बुटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल बुटार गोबां मा दङ उ बिआइनि बुटार न साब खारिख्लाय होया थाक नों बुट बाथायन सावो अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो दैट मीन बुट बयकट माने नों गनानत नों मानिया संबिधान मानिया आपरो अननो सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेशी हिंखा जों तो हिया नों से कट कट सामानि चीनी हा चीनी शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेशी गो बैक उकर बें थांखा नों साइ दम खामो नों जेगा मस मानिया असंगिया ताम कक साइ दं अमाय कक सागै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खायो
rang lag kodi rang kalai khaika abo bisui tongo ang ni rang rijak ni party no ang onek rang dikha ni party ni kes khaina bagai ang sini ya kabang rang dikha tam bagai kes khaina energy khainai ang biang thangkau naharmung ni pai pas khaika nang sabla astari go raing nai 2020 na chung abo declare khasinai Supreme Court nang busuk bune thoke kha ni tam tong mani ni kamai tu tam tong ang to noi tong ble ei om hairo ngkai ni tong mo se buja jagya nang je kok koto samani abo taw nang udrok khaidi kebe nang hai kok koto saya chini har chini shason Bangladesh go back বিপ্লব দেব মুখ্যমন্ত্রী বাংলাদেশি উকর বৈশে सा नों हाय केव सानै करै नोंखे मेंटेल कबर फ्लुक बुरै नों कोर वान समा करै नों गियान करै नों खागागो नों गासा सिनाटा गाहाम नेति गाहाम नि तमना गाहाम के साइमानो नों दिल्ली थांब्रो नों कयबार बर गलायखा टीएसएफ खायब्रो टीएसएफ प्रेसिडेंट जाना मुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खायफ्रो वालाय थांगो आईपीएफ दि खायफ्रो दलय वालाय थांगो आईएनपी दि खायफ्रो दलय वालायगो बेकार वालायगो नों सा वालाय त नों लाचिया दा ननो बैसा जाय खने चुप खा दंरा दि जरा काम फेके सामख्लायलायनाय नोंखे अबहाय सों यांखाय नों महाराज बाय नों दि कमप्लेट खायत नों महाराज जलन है हायदा नों साबो हान नफां नों तो बने प्रजासी नोंखौ नोकरै नों बने गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बने बाय नोचेल है दंखाबो जोंनि बुबाग्रा बायबा बने बागै पाब्लिक रक बिजार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तनाय स्कट नागै नों कयदिन तनाय पिजि नागै ता क्वार्टार नाय दं क्वार्टार वीआईपी क्वार्टार नों वीआईपी दाबा बने बागै नों वान सकदि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाय दं नों जेनेबा थाफोर तामकक साका आने रेकर्ड दं आप्रा न बुल इंग्लिश हागो नों साका तिनि तिप्रि रक आवर लाइफ इज थ्रेटेन नो थ्रेटेन है ट्रीट टेन इज हमलो ट्रीट मानतामबा इंग्लिश हाया लासे न वर्ल्ड फोरम रगो इंग्लिश जाया सामानि आबर नों लासे नाम्बारटा थ्रेट हमर ट्रीट दं सात्रंगै प्लान्टेशन गथ' गैया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थानाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरेगो निन ताम तंमाने आबो नों लाचिदि हामबाय